गिबियावनो आंनि देरसिनफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय। आंनि उन्दैसिनफोरखौ अननाय होना भिडिअखौ नायलांगोन होनना आसा खालामबाय। जों दा रामफलबिलनिफ्राय क'क्राझारसिम थांबाय थागोन आरोना। जों दा गारि सायाव दङ, थांगासिनो, मोनथ'वाखै। दा खौरां मोनबाय, जों मोननायनि लामायाव फैबाय क'क्राझारखौ। दायो जायगाखौ मोनफैबाय जों। ये खाई ना 20 টাকা বেশি না क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगोसे बेवहायनो हांख्रायनाय बायदियै नुजाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' मानजाथाव दैदेनगिरि सारमोन, लोगोसे हांख्रायनाय बायदियै जोंजों जयै बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफाद, बर' समाज, ट्राइबेल संघ, लोगोसे जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि मानजाथाव दैदेनगिरि मानगोनां नोंथांमोन, हांख्रायनाय बायदियै बाहागो लाफैनो हानाय जोंनि कलेज इउनिभार्सिटिनि मानजाथाव मुंख्लं खाम्फायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' नेहाथारि देरसिन दैमारि सारखौहाय लोगोसे हांख्रायनाय बायदियै नुजाफैनो हानाय जोंनि गेदेमा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि, लोगोसे गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आरो फरायसालि फरायसालिमानि बिबुंगिरि फोरोंगिरि सार मेडाममोनखौ बिबार बेखौ जोङो बिबार बावखांनायनि उनाव आलायसिगोन। हांख्रायबावनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होगिरि अथवा बिथांमोननि दैदेननायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम मानिजाथाव रनजित कुमार बरगयारी सारखौबो आवगायनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो लोगोसे
दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लिगेल एडभाइजार मानिजाथाव डक्टर बेलावखि खारजि सारखौबो आवगायनो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि कृष्ण कुमार बसुमतारी सार आरो लोगोसे प्रतिभा ब्रह्म मेमखौबो दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों जोंनो नांगौ खौसे जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ जौगानाय जय बर' हारिनि हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय मानगेदेर बिथांमोननिसिम जोबोद साबायखर जासिबाय दायो बानायखानायाव आरोखि आंथ' मोनबाबो जायो मोनाबाबो जायो सानखानाय थाङै थुङै ओरैबायदि बिबान दोनलायबाय आंहा गैया भाइस प्रेसिडेन्टबो गैला जेबो गैला दस्रा मेम्बारबो गैला आं भगबानखौ खुलुमदों हामबाय होननानै जाबाय जा करे भगबान मंगले करे होननानै खिन्थु आं बिदिनो थाबथायाखै गाराखै दाना आंखौ नोजोर होबाय थादों सार इउजि ब्रह्मआ जाबाय हा कृष्ण गपाला बोरै थालांखो आं होनबाय आदा जेबो दा बुं आं मोजांसो मोनदों होननानै खारन आंहा बे समाव लेक्सारारबो हाबखाबाय कलेजाव बिबान हाबखाबाय आंहा माबा लेक्सारारबो जाखाबाय आरो फारसेथिं गुबुन रोखोमनि खामानि मावनो होननानै आंहा मोनसे प्लेन दंखासैमोन आरोखि बे हिसाबै आं खिन्थु गारनाय नङा बेयो जोंनि गेजेराव दङ हांख्रायनाय बायदियै सफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगेदेर खोरोमदावारि सार आङो सारखौहाय गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायदों जोबोद गोजोननाय थाबाय जोंनि गेजेराव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि आङो बिथांमोनखौ आं सिनायथिनो सिगांदों मनीश्वर दैमारी मानगेदेर दैमारी दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि मानगोनां सारखौबो सिनायथिनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों जोबोद गोजोननाय थाबाय आरो जोंनि गेजेराव दङ दुलाराय बर' हारिमु आफादनि मानिजाथाव आफादगिरि श्री पलिटिक्स हा हुनि रैखाथि साख्रि बाख्रि सोलोंथाइ गेलेनाय हारिमु गासैबो बिथिङाव हागौसेबां खामानि मावदों एबसु होननाय लोगो लोगो जोंनि सिगाङाव जाखांफैयो मोनसे बिग्रायारि मोनसे जांख्रिथायारि आफाद बे आफादनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि महर मोखां जय बर' हारिनि एबसु लं लेफ्ट दुलाराय बर' फरायसा आफाद जिउलावदों दुलाराय बर' Bye.
우리 셋이 가는데야. बेनिफ्राय जों गिदिंफिनबाय दा भिडिअखौ नायलांबाय थादो बबेया जोबथाहैगोन खिन्थाथ'ला आं Mana mari muncul जाखो लाइना खालामबाय दं लाइना हानजा सरनाय हाबाफारिया बेखिनियाव जोबफैबाय दा जों न' फारसे थांबाय थानोसै दा गौरां ब्रिज मोनबाय भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो Oh,
खामायलांगोन